Oh Bajai, Bajai, ada orang gini mah? Tunggu, no singo lekha liरगासिनो dong. सोर फैलायखोब्रा फंबायनि लोगोसो फैबाय नामा रुंगांरांलाय ओइ अरुन नोंनि सोरबा लोगोफोर लोगो हमनो फैदों र' थांगासिनो दं माथो सोमखोर मोनसे नोंखौ नागिरना फैदोंमोन जोङो फै सिङाव देलाय बायफोर बेफोरावनो जेरलाबायदो अबस्थाफ्रानो थिग गैयाब्रा जागोन दे जादा जेबो नङा बाजै साहा फुदुंना लाबोदो र' लांगासिनो दङ माथो खबरमोन बायफोर दोंसे मेथाइनि गोनांथि जादोंमोन दा बेनिखायनो नोंनिसिम फैनाय जादोंमोन आच्छा मा सं माबा आदा रमान्टिकसो नांगौमोन एसे मोजाङै लिरना हरलायदो जागोन दे जागोन आदायालाय माला बाजि लाबोगोनब्रा लाबोदोलै जारलासो जागोनलै बिजों मा मा सोंबाय थायो बेनोथ'लै बायफोर जोंना गेदेरानो देनजारथारना जोंना आदायानो गेदेर मानसि खालामनो नाजागासिनो दङ बेनि थाखायनो उफाय गैया बेफोरखौ सानथ'नाय जायाखैमोन ओइ नै माबा अरुननि लोगोफोर फैदों सोर ओइ अरुननि लोगोफोरनो थौ बेबा सोरलै दे थौ आदानालाय रावबो गोसोनो गैया नामाब्रा सासेसोबो सिगाङावलाय दंनायालाय दंमोनलै बायफोर फेसबुकआव सासे प्रप'ज बानायदोंमोन आं गानावला होननानै एक्सेप्टखौनो खालामासै गानावलायाखै जाहोनो हाया नामाब्रा बायफोर आदा दंनायालाय दंमोनलै आंनावहाय सासे नांगौ नामा आदा नांगौबा नाम्बारखौनो होनो हागोन आं एकदम हिटखा नांगौ नामा नांगौबा नै औलै बायफोर देग्लाय बोसोरावनो ला गेदेर जेरैदि बेयावनो बे ससेनिफ्राय सुरा बेनो फैगोन दै भाइफोर नोंसोरो जिखिनि बाथ्रा रायलायदों बे बाथ्राया गासिबो गाज्रि लाइननि गोजा खोनासंनानै ला नोंसोर बायदि सेंग्रा सिख्लाफ्रानो हारिखौ फोथांनो नाजायाब्ला सोर फोथांगोन मोनसे हारिया थांनानै थानो थाखाय मा गोनांथि दङ नोंसोर मिथिगौ ना नुवाखै नोंसोर सोरबा डाक्टार जाबाय सोरबा मास्टार जाबाय सोरबा उकिल जाबाय नुवाखै नोंसोरो गोबां गुबुन जाथिफ्रा खथ' मोजां खामानि मावबाय बोरो जोंनि बर'फ्रा गुबुन जाथिफोर बायदि बाहागो लानो हादों दिनै मा फरायगोन नोंसोरलाय ओंखायनो बर' सुबुंफ्रा बयबो गथ' गथायफ्रा फरायनानै मोजां जाजानो लुगैयो जों बयबो बिमा बिफाफ्रा ओंखायनो दिनैनिफ्राय फैनाया जेबो नङा आलासिफोरबो जाफै दिनैनिफ्राय मोजाङै फराय गिदिर मानसिखौ मान हो रोङिखौ सोंनानै ला नुवाखै नोंसोरो लांदांनि फिसा रामोन्दानि फिसा समर मास्टारनि फिसा उन्दै बैसोआवनो हाबा जानानै मुम्बाइ बेंगालराव थांनानै गोदाव सोराव जाहैलाबायनांदों बेनिखायनो नोंसोरो बेबायदि दाजा नंगौ आदा जोंबो दिनैनिफ्राय मोजां मानसि जानो नाजासिगोन माथो टाइमाबो जाबाय आदा नों मेथाइ लिरना माला जायो जोंनो उनाव लासैनो खबर खालामदो जों दोननोसै खोमा टाइमाबो जाबाय उनफोराव जायोबा खबर हरलायदो थौनो थांलायनोसै दे होमबालाय
ए माथो अखाबो थाइफ्रिबायलै लासै लासै थांबाय थादोलै